Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा जोंहा एडमिट रिलिज जाबाय, एडमिट लिंकआ एक्टिभ जाबाय, नोंथांमोना डाउनलोड खालामदो। बेनो जाबाय फरेस्टार ग्रेड 1 आव आरो बेनो जाबाय नोंथांमोननिया फरेस्ट ग्रेड 1 आ मोनग्रोबाय आरो गार्डआ थाबैनो मोनसिगोन 28 खालि मोनगोन आरो लोगोसे दायो जोंहा ग्रेड 1 मोनगासिनो दङ। टोटेल पोस्टआ 420 बेनि गेजेराव फार्स्ट एग्जामा जाबाय ग्रेड 1 हिसाबै बेनो जाबाय जोंहा 8 डिसेम्बराव एबा 8 डिसेम्बराव। दा जाय नोंथांमोना बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोनगोन। दा जोङो लिंकआव फैबाय, डिसक्रिप्शनाव दङ, नोंथांमोना चेक खालामनो दाबाव। मोननै लिंक होदोंमोन CSB बेनिफ्राय बड'लेण्ड इउनिभार्सिटि। दा जोङो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव फैग्रोबाय आरो बेयाव नोंथांमोना बे लिंकखौ मोनगोन डिसक्रिप्शनाव एबा एडमिटनि डाइरेक्ट लिंकखौ नोंथांमोना होना दोनगोन जाहाथे नोंथांमोना साबसिन डाइरेक्ट थुनानै क्लिक खालामनानै एडमिट डाउनलड खालामनो हायो। दा जों बे पेजआव फैग्रोबा नैबावहाय मोनसे खारबाय थानाय सिन दङ गोजौआव, बेयावनो नोंथांमोना नायनांगोन अब्लानो एडमिटखौ नोंथांमोना बेनिफ्राय क्लिक खालामबानो मोननो हागोन। दा आं नोंथांमोननो मोनसे लिंकखौ होदों डिसक्रिप्शनाव, चेक खालाम। नैबे लिंकआव फैनानै डाइरेक्ट जों नैबे पेजआव फैनो हागोन। CSB आवबो मोनगोन, नाथाय लिंकआ दायो मोननै दं नालाय जायखिजाया नोंथांमोना फल' खालामबानो जाबाय। दा जों आखरखौ नायनोसै, डाइरेक्ट जों जायखिजाया बेयाव अनसु जास्ट जोङो बेयाव सार्च खालामगोन आरो खालामनाय लोगो लोगो गोबांथार बेयाव डिस्ट्रिक्ट फैगोन। दा बेखायनो फार्स्टनि हिसाबै फैबाय जोंहा उदालगुरि हिसाबै डाउनलड कल लेटार अपसन थायो, बेयावनो नोंथांमोना क्लिक खालामनांगोन। अके, एडमिट डाउनलड प्रसेसा बेनो। दा जों बेखायनो डाउनलडआव क्लिक खालामबाय आरो खालामनाय लोगो लोगो एग्जाम डेटआ जोंहा 8 एबा 8 डिसेम्बराव नालाय अल BTR आव जागोन। दा बेखायनो रल नाम्बारखौ आं बेयाव ब्लार खालामबाय, एड्रेसखौ, आरो फट' गैया। दा फट'खौ एग्जाम हैनो थाङोबा गाव गावनिखौ नोंथांमोना सिथाबनांगोन। अके, बेखौ बुंदों। एन्ड उदालगुरि कलेजाव बिनिया आरो नोंथांमोननि एडमिटआव गासैबो डिटेल्सआ थागोन। बेयाव नोंथांमोना जास्ट उदालगुरि हिसाबै मोनग्रोदों। सेन्टार क'डआ 13 दङ आरो एग्जाम डेटआ मिथिखाबाय आरो एग्जामा नोंथांमोना 2 घन्टा एग्जाम जागोन। अके, 2 घन्टा एग्जाम जागोन। दानिया बेयाव एग्जाम हलाव थाङोबा 45 मिनिट्स नोंथांमोना सिगां सहैनांगोन एग्जाम हलाव, अब्लासो एन्ट्रि जागोन, नङाबा हाबनो मोननाय नङा। आरो बे एग्जामाव थाङोबा एडमिटखौ लांफानांगोन, प्लास ID प्रुफ, आधार कार्ड एबा पेन कार्ड एबा ड्राइभिं लाइसेन्स एनि वान गभर्नमेन्ट आइडिखौ नोंथांमोना लांनांगोन, अब्लासो एक्सेप्ट जागोन। अके, देन बेनिफ्राय एग्जाम हलाव नोंथांमोना 2 घन्टा जिरायथारनांगोन, बिनि सिगां लिभ जानो मोननाय नङा एबा ओंखारनो मोननाय नङा, बेखौ बुंदों। देन बेनिफ्राय ब्लेक पेन नोंथांमोना बल पेनजों लिरबानो जाबाय एग्जामखौ। बेवहाय 2 घन्टाल' एग्जाम जासिगोन। जोंहा सिगां अफिसियेल नटिसआव नुनाया 3 आवार्स दंमोन, नाथाय 2 घन्टाल' एग्जाम जासिगोन आरो बेयाव नेगेटिभ मार्किंबो गैया, बेखौ लिरनाय दङ। देन बेनिफ्राय दानिया जोंहा फैबाय जायखिजाया क'क्राझारखौ नायबावनोसै। अके, देन क'क्राझारखौ जों क्लिक खालामबावबाय आरो क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबादि एखे प्रसेसआव नायबानो जाबाय, अब्लानो गासैबो डिटेल्सखौ मोनगोन। बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज दङ नोंथांमोननिया बे एग्जाम सेन्टारा, बेखौबो नोंथांमोना नायदो। देन नेक्स्टआव जों चिरांखौबो नायनोसै बबेयाव जामारगोन। दा चिरां होनोबा आं डाइरेक्ट खोन्थानोसै, नोंथांमोना बेंटल कलेजाव दङ, जायखिजाया नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय गाव गावनि एडमिटखौ। स' दानिया बे फरेस्टनि एग्जामखौ कन्डाक्ट खालामगोन बड'लेण्ड इउनिभार्सिटिया। बेनिफ्राय जोंनि साबजेक्टआ नोंथांमोना अफिसियेल नटिसआव मोनखाबाय, दहायनि भिडिअ दङ डिसक्रिप्शनाव, नायबानो जाबाय। एन्ड बेनिफ्राय एग्जाम पेपारा बर'जों थागोन ना थाया बेखौ मोनथिथ'वाखै, आरो जेब्ला मोनथियो नोंथांमोना आपडेटखौ मोनगोन। प्लास नोंथांमोननि नेगेटिभ गैखाया बेयाव, नोंथांमोना बेखौ मोनखाबाय। दा बेनो एडमिट डाउनलड प्रसेस।